Tiprasang fiomno ni hini kebangma kaham luko adong hinjangnai rok jobak khlaika lamaka sulaika khorang tisalaika silai borom laika kedengma bisingamino tiprasarok buini dofani borok bai satok jago pitok jago manthai soktai sepri jagai tonai jago omo haibirmani junjalongni fiomno begino kebangma kaham leader bo asaika jobak khlaika kaham buthai bo manka phiaba tamo bo tiprasarok yogi mansuyako ojoramuno hani bagai tiprasarni bagai khorang tisanai jobak khlainai TOGS ni adong borom ganang horicharan deborma o naitok sungsarya khalangka tini bini umarangane bisi charchi bini thimani koktor manai tini thangnai ka tifra mothani adong sunacharan te shukurai deborma so te ar thangi bone khadumung te bahiki jobak khlaipeka akokrok sawi khalarika sini da Horicharan da Burma bo thimani bagi bin khatiyo sungkhaleyo halemani kokkai abono bongkha khoroksa jatiyotobadi आन्दोलन बायनायनि बिसिङाव बबो खरकसा लगी सं थांनाय 1967 आव जे टिउजेस नि जे कासा आसायमनि अ टिउजेस आसाय फुरने सिमिनो बर टिउजेस नि पुल्या कर्मिरो और किसा खुरसानानि थांका हंकाय बिनि बता जय कुमार देव बर्मा बखाय जों दाङाफ्रो सायमानो बनो दाङानि नायक नै जे जेलतलाङै बुमानि बुजाक मानि के बसला सह बसला बाहायनो शशि रंजन देव बर्मा बनो बाहायनो बुवै एकदम लास्ट क्लास चोगै बुमासिं बुवै लास्ट क्लाय माने यागलो जेलो रेनु देव बर्मा नै खरकसा पंचायत सेक्रेटारि बो बुजाक mang थैया आ थैमाने यागलो बर कुन मतेखाय आज थैनानि याकनि यक बाख्या अजय कुमार जों पत्र पत्रिका खुलुकांखायनो फुङायखैनो नुगो जय कुमार दाङानि नायक नै बिनि ककड्रक मामां पत्रिकारबो सुजाक माने अजय कुमारनि याक्रे कारक बुखायुंनो तिनि हरिचरण देव बर्मा बरकबो जे दफा नै अ दफानि बागै जे ता नों माने बा हानि बागै जे ता नों माने बर आफ्रोनि सिमिनो आ जे जातीयतावादी खलाय सामु खलायमां ताबुक सुक जरा बर कोनो जागा हे फेर खलाय कोनो जागा थांगियावैनो ताबुक सुक जरा जे थैनानि साल जरा बो जे दफानि बागै एबा दफानि तानो बरक दफानि लगिवो तंगैनो बो थैया आबनि बागैनो जों खानांगौ बो जे आसक जा बरक गोबांमा बरक राजनीति खायो हिनफानो आरो उरो खलाय बाहार लायो सुबिदा माननानि बागै किन्तु बरक साना थाखा बरक कोनो गोनां बसाया गोरैनि नकनि बरकनो हायफानो बरक आर आं पैसा रकनि लोब्बाय एबा सुजुग सुबिदा रकनि लोब्बाय बरक कोनो जागा थांगियावैनो जे लांमासया साकबो दफानि लगिवो तंलांखा आबनि बागैनो जों खाखामो बहाय बरक खरकसा थै थांमोनि यागुलो जों दफानि सामु खलायनानि बागै खरकसा कर्मी जों गोमा जाखा नै जों खाखामलायो आम बागै जों मा फायलायो बनो मुयतु खलायै बिनि गोथै मानसिनि पानो नायरेगानानै जों मा फायलायो आबन अजनारो बाहाय के सामु थांनाय जों खाबङो बिनि केरियार आबाद बरकनि आसाय सं हंखाय चेलारक ताखुकबानि बिसिङो ब सेकेन्ड नाम्बार के बोरिरक बुखुक गुरै बरकनि जे आसाय सं के आबरं बिसिङो नायनाय माने बरक जतनो ताबुक सुक जराब अ जे दफानि सामु खायतेनि अलगियो न तंबायो के अबंखा बिनि बुफायुंग न सुक्राम देव बर्मा 4 नाम्बार ब के ताबुक बबो कासा खरकसा दफानि सामुं खलायथानि कासा सक्रिय तुमको हनिमानो के ताबुक बकासा सेबुक बदल दङ अब तिप्रासाय एमप्लयिज एसोसिएशन नै ब सेन्ट्रल कमिटि नि एजीएस एसिस्टेन्ट जनरल सेक्रेटारि पद बतङ के बुनि बिसिंतिनो जोंतिनि अ जागाव फायलायो बतानि गथैयो मुक्ता सरदार पाराव जोंनि जेराय फांसिनि दफानि कासा कर्मिनो बायथाक नायरक नायरकना हनैनाय फायलायजा
फायलायमानिखाय आबो सिनि दफानि कायसा जुद्दा चराय फुंखिनि जे खाय फैमानि आबो आनिसे सिगां सानाय बबनो खुस्ता लांखा बर' दफानि बागै जे सामु खायखानि कुनु साचुंनि हामक्रायनो नायमुंकरै दफानि जे काहाम दफानि जे यकनानि लामावमा साराता बिनि जीवन अबहायके काम खालाय थांगा आबुनि बागैनो बिशेष खाय जत बर' थैमान तो दुखजनक न किन्तु बहाय बर' गोमामा बागै जों सिनिबो खाव ताइबो नांखा हिसाबेनो जों जर' मानदायो जे पेन्सन फाइजाक बर' रक बा हाबा कारजाक बर' रक चिनि कायसा मथा दङ आ दल निङैनाय जों दिनै कयेकजना फाइका बिनि बायथाक नायरो बिनि दांलांमानि सामुरबनो जों मुजुक थाइरखाय खायना बागै ओमफ्राय आबनो बहाय बर' अखानो याकारै थांमानि कायसा कनैनि खतिया समग्र जोंनि दफानि बागैनो आब ताई पुरनो याजा खतिनि आंनि वानसु Baka koi bosor dana ngai omahay samu tangka. Kulen sim bus koi bosor kung khaseng. पुइलानि सीमित नायदि जे चीनी बरक दफानि हामक्राय नै आन्दोलननि मथा जे पुइला सेंसापुरुन थिके 1967 नि थिके न बो विभिन्न पद तंगुइ थांका हयतो आसक दिन कलकमानि कुन पिरियड कुन दायित्व पालन खायजा आबो जों पार्टिकुलार और उल्लेख खायपा न उसक जरातैले साइमानो बो विभिन्न लेभेलर विभिन्न कैटेगरी तंगुइनाय बो बिनि थैयासाक जरा दफानि जे हामक्राय सामुं तांनाय रकम बोलो